लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे समारसिं ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायबाय। लोगोफोर आं दिनै बैसागो बोथोरनि बयखौबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो इन्जय खालामगोन बैसागो बोथोराव। लोगोफोर आं दिनै मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो होननानै सानदों आरोना। आं ब्लग भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबाय आरोना। थेवबो आं दिनै मोनसे नोंथांमोननि सेरावहाय ब्लग मोनसे लाबोनो होननानै लाबोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय ब्लगा ओरैबायदि जागोन जेनेबा दा आङो माने गामियाव थांगोन, माने जों गामियाव बैसागो बोथोरनि जेनेबा गामिनि आन्था माने मा खालामदों बेवहाय बैसागो बोथोरनि गथ'फोरखौ खेला होनानै जों गामियावहाय माने मोनसे ओरैनो प्रग्राम बानायगोन बायदि आरो थुलमुलै। दा बेखौनो आं नोंथांमोननि सेरावहाय देखायगोन। ओमफ्राय दा आं दायो न'आव दङ लोगोफोर। ओमफ्राय दा आं थांगोन, ओमफ्राय दा आं न'आव दं आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना नायनो हागोन। ओमफ्राय जेसेबां हायो नोंथांमोननि सेरावहाय आं शेयार खालामगोन आरो लोगोफोर। बिदिबा लोगोफोर बारा गोबाव खालामला भिडिअखौ नोंथांमोननि सेरावहाय आं स्टार्ट खालामसै आरोना लोगोफोर। बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाजोबजासिम। आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लोगोफोर अननानै नोंथांमोना साबस्क्राइब आरो शेयार आरो लाइक कमेन्ट खालामलायना हो आरोना लोगोफोर। माने जोंनियाव ओरैबायदि प्रब्लेम जायो, माने भिडिअ मोनसे आपल'ड खालामनो गोनांबा बहुद टाइम लायो माने। ओंखायनो माने मालाबा समाव बानानैनो माने आपल'डबो जाया आरोना। माने नेटनि बहुद प्रब्लेम। ओंखायनो माने जोंनावहाय भिडिअ आपल'ड खालामजाया आरोना जानला मोनला, मानो होनबा नेटआ नांबाङा जोंनियावहाय। थेवबो नाजानोसै बेसेबां हायो नोंथांमोननि सेराव देखायनो। लोगोफोर बिदिबा नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय थाबानो जाबाय आरोना। आं दा जों गामियावहाय माबायदि खेला गेलेयो नोंथांमोननि सेरावहाय आं देखायगोन। लोगोफोर बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायालै। जोंना न'फ्रा बेफोरबायदिनो आरोना लोगोफोर, एकदमबारे जाया आरो जानला मोनलासो। बर'नि न' ना बेफोर न'आ ओरैबायदि आरो। ओमफ्राय नै ओरैजाय ओमफ्राय आं दहायो मोसौ बायदिसिना सेस थुखैखांबाय, बैसागो बोथोर नालाय मोसौ बैसागो। ओमफ्राय थुखैखांबाय, ओमफ्राय जोब्बाय। ओमफ्राय दा नै जोंहा बिमा बुरि आरो बेयो। ओमफ्राय दा जेसेबां हायो आं नोंथांमोननि सेरावहाय दा देखायगोन आरोना लोगोफोर। लोगोफोर आं दायो गामियाव थांगोन, थांनानै ओमफ्राय मा देखायनो हायो नोंथांमोननि सेराव शेयार खालामनो हायो शेयार खालामगोन आरोना लोगोफोर। बिदिबा लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांबाय था। लोगोफोर आं दा फाइनालि आं जायगायाव मोनफैबाय आरोना जों गामियावहाय। ओमफ्राय दा आं माने मा खालामदों जों गामियाव देखायगोन आरोना लोगोफोर। दा माने जोंनिया गामियावहाय जोंनि गामिनि मन्दिर जेनेबा बर'फ्राथ' जोंनिया बैसागो बोथोराव बयबो फोरबो होयो नङा होमबा मन्दिराव। बेखायनो आं दिनै देखायनो फैबाय। लोगोफोर दा जोंनि गामिनि महिलाफ्रा माने जोंनि मन्दिरखौहाय साफा खालामगासिनो आरोना। ओमफ्राय दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा जेनेबा ओरै साइडआवहाय जोंनि गामिनि महिलाफ्रा माने साफा खालामगासिनो आरोना लोगोफोर, नैबे जों गामिनि मन्दिर। ओमफ्राय दा नैबे साइडआवबो ओरैजाय बारान्दा बियो मन्दिरनि। ओमफ्राय दा बेखौ बियो साफा खालामगासिनो बिसोरो। दा माने बेखौहाय बैसागोनि 1 थारिखमोन नामा न'? बैसागोनि 1 थारिखआव माने जोङो इयावहाय माबा मन्दिरावहाय फोरबो जेनेबा फालिगोन आरोना। जोंनि बर'नि गासै बर'फ्रानो जेनेबा बैसागो 1 थारिखबाथाय बयबो फुजा फाथियो नालाय। दा ओंखायनो जोंनाबो बयबो साखाफारा जागासिनो बैसागोनि थाखाय। जोबोद एक्साइटेड मानसिफ्रा रंजानो थाखाय। ओंखायनो दा बयबो महिलाफ्रा नैबेखौ मन्दिरखौ साफा खालामगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा ओरैजाय साइडआव माखासेफोर दङ। बे साइडआवहाय माने माखासे सेंग्राफ्रा माबाखौ प्रग्रामनि जिथुनिखि बेनार, बे बेनारखौ माने बिथांमोना बानायगासिनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दा देखायहैगोन बेनारखौ माबायदि बानायदों। लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। ओमफ्राय दा नै ओरै साइडआव दङ सेंग्राफोर, बेफोर जाबाय बिराद गरम आरोना बैसागोनि थाखाय मोसानो थाखाय। बिदिबा आं थांगासिनो देखायनो नोंथांमोननि सेरावहाय। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ, थांगासिनो आङो दायो। लोगोफोर नै दायो बेवहाय माने सेंग्राफ्रा ओरैबायदि माबा खालामगासिनो, माने बैसागोनि जिथुनिखि प्रग्राम जागोन ना होमबा, बिनि बेनारखौ माने बिथांमोना बानायगासिनो आरोना। ओमफ्राय दा बेनारखौ नायनोबा आं देखायगोन। दा नैबेयावहाय बानायगासिनो आरो बिथांमोना। बेनारखौ दासिमहालागै थिखांनाय जायाखै, दा बानायगासिनोसो, इयाव खागासिनो आरोना। नोंथांमोना नायबानो जाबाय। नैबे जागोन मोनसे बेनार। ओमफ्राय आरोबाव ओरै मोनसे दंबावो नैबे। ओमफ्राय दा बिथांमोना बिराद माने एक्साइटेड आरो बैसागो बोथोरखौ रंजा बाजायै खुंफुंलांनो थाखाय खागासिनो आरो बिथांमोना। नोंथांमोनाबो बयबो रंजादो बैसागो बोथोराव नङा होमबा लोगोफोर। जोंबो जोबोद एक्साइटेड। ओमफ्राय दा नै बिथाङा मा सानदोंथाय, मा बानायगासिनो, माबा वाइटनार ना माया जाला जाहैदों। लोगोफोर फाइनालि दा बे जाबाय। ओमफ्राय जानानै दा सेंग्राफ्रा बेयाव गायगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नैबे जोंनि मन्दिरनि लांगोना। ओमफ्राय दा आं ओरै साइडआव थांनि, ओमफ्राय थांना खोन्थानि आं नोंथांमोननो। लोगोफोर नैबेयावहाय माने गायगोन आरो लोगोफ्रा जेनेबा सेंग्राफ्रा।
ओमफ्राय नैबे जोंनि लामा इनिफ्राय नौरि साइडआवहाय माने बेयो मन्दिर जोंनि ओमफ्राय नैबेखिनियावनो गायदों जों बेनारखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै सेंग्राफ्रा गायगासिनो ओमफ्राय आं नोंथांमोननो जुम खालामना खोन्थानि आरोना जेनेबा बेनारखौ नोंथांमोना फरायनानै नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों नोंथांमोना फोरमायलाय आरोना लोगोफोर स' देग्लायनि गोदान बोसोरखौ आं माने गोगोम जागोन बायदि मोनबाय आरोना जोंनियावहाय खेलखौ फाथिनाय जागोन आरोना लोगोफोर स' नोंथांमोना नायलांबाय था स' लोगोफोर नै दायो हांसो हमनाय खेला होनोसै आरोना गथ'फोरनि हाइ जाम्प लं जाम्प बारनाया थांबाय ओमफ्राय दायो जोङो गथ'फोरानो जा महिलाफोरानो जा गथ'फोरनि फार्स्ट होग्रोगोन आरोना ओमफ्राय फार्स्टआवहाय माने हांसो हमनाय नै दा होफिनसिगोनलाय ओमफ्राय दा नैबे खेलाया माबोरै जायो बेखौथ' आं मिथिया जेनेबा सोरबाफोर नोंथांमोना आगोलाव गेलेखांबायबा नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलाय आरोना लोगोफोर बे हांसो खेलाया माबोरै जायो दा बिथांमोना बिसोरो मेगनखौ खाथेनानै बे हांसोखौ हमगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे हांसोखौ हमगोन दा नायबाय था नोंथांमोना नैबेयो बे हांसो बेखौ बेयावहाय नैबेयाव मुस्रि सोंबाय बेयाव मुस्रि सोंनानै माने ओमफ्राय नैबेयाव हांसो मासे आगारदों ओमफ्राय बे हांसो मासेखौ माने मेगन खाथेनानैहाय बिसोरो हमनांगौ आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नायनि हमनो हायो ना हाया ओमफ्राय ओरै दङ माखासे माने नायनोसै माबोरै जायो खेलाया हांसो हमनाय खेलाया बोरै जायो नायनोसै हांसो हमनाय खेलाया नङा होमबा लोगोफोर दा ओरैजाय दङ ओरै गेलेसिगोन हांसो हमनायखौ सोरबा सोरबा आर'नाइ लादोंबा होफै बेयाव हाबजेनबाय हांसो हमनाय खेलाया माबोरै जायो नायनोसै मेगन खाथेनानै माने हांसोखौ हमनांगौ आरोना ओमफ्राय साथाम हाबजेनबाय ओमफ्राय दा माबोरै हमो नायनोसै खेलाया इन्टारेस्ट जानो थांगासिनो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय ओमफ्राय नायनानै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलाय माने बैसागो बोथोरनि माने बेखौ जों गामिया माने गथ'फोरखौ बयखौबो रंजाहोनो थाखाय बे खेलाखौ होनाय जादों मानो होनबा नङाबा जोंनि बर' हारिनि माखासे गेलेनाय गेलेमु जिथुनाखि खेलाफोर नङा होमबा बे माखासे गोमानानै थांबाय दा बेखायनो जों माने गामियावहाय जियानो जा गामियाव माने जिखुनु हायो फिसा फिसौ प्राइज होनानै माने गथ'फोरखौ गेलेहोनो थाखाय जों आखायाव लादों माने थांनाय बोसोरावबो गेलेदोंमोन ओमफ्राय दा नै फिन खेब आरोबाव देग्लायबो माने बे माबाखौ फाथिनाय जादों आरोना जोङो ओमफ्राय नोंथांमोना लोगोफोरा नायलांबाय थादों ओमफ्राय माबोरै जायो नायनोसै लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय था ओमफ्राय दा आं देखायनोसै ओमफ्राय माबोरै जायो इयाव सानैसो हाबबाय गथ'फ्रा सासे सानै साथाम साब्रै साबा हाबबाय ओमफ्राय दा बिसोरो हमनो हायनाया नायनोसै सोर सासे हायो स' नोंथांमोनाबो नायलांबाय था लोगोफोर खेलाया गोबां दंबावो माने ओरैनो मोनथाम मोनब्रै मोनबासो दंबावो ओरैजाय काबादियाबो जोबाखै ओमफ्राय ओरै दिरुं बोलायनाय दङ ओमफ्राय माबा दैहु बुख्रुबनाय ना मा दंनो लोगोफोर ओमफ्राय दा बे खेलाखौ माला होनो हायो नायनोसै दा बहुद सम लागोन ओमफ्राय दा गोबां दंबावो आरोना ओमफ्राय दा जोङो नैबे हाइ जाम्प लं जाम्पआ बारखांनानै ओमफ्राय दायो दंबावो हांसो हमनाय ओमफ्राय दा हांसो हमनायखौ होखांनानै ओमफ्राय माबोरै जायो नायनोसै आरोना ओमफ्राय गथ'फोराथ' द्लाम हाबबाय ओमफ्राय दा माबोरै होयोथाय बेखौथ' मिथिया नोंथांमोना फोरमायलाय आरो लोगोफोर ओमफ्राय दा नायदो बेयावहाय गथ'फोरखौ जि खाथेजोब्बाय मोखांखौ खाथेनानै नायनोसै देरायना देराया आदै ओमफ्राय जे बे नङा बे गथ'फ्रा हांसो हमनाय नङा होमबा बेखौ जाय हमो बेनो देरहागोन ना मा होनो जायनो हमनो हागोन बेनो देरहागोन आरो ना जायनो हमनो हायो बेनो देरहागोन नायनोसै माबोरै जायो खेलाया ओमफ्राय दा गथ'फ्रा नायनोसै दा सोर हमनो हायो गथ'फ्रा नायनोसै आरोना बेवहाय गोबां दङ सासे सानै साथाम साब्रै साबा सय सात आठ नय 10 जन दं आरोना गासै ओमफ्राय दा बे 10 जननि गेजेरावहाय सोर साबैसेया हमनो हायो नायनोसै आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना बयबो नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम थारमाने लोगोफोर खेलाया ओरैबायदि जागोन जाहैदों माने 3 मिनिटनि टाइम होगोन 3 मिनिटनि टाइमावहाय माने बे 10 जननि गेजेरावहाय हांसोखौ हमनानै देखायनांगौ आरोना लोगोफोर स' अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर हांसोखौ हमनो हायनाया जोबोद इन्टारेस्ट जानो थांगासिनो लोगोफोर खेलाया आरोना लोगोफोर ओमफ्राय दा नायदो हमनो हायनाया गैया गलांबाय हांसोआ गलांबाय ओइनो हांसोआ खोन्थानाङा रावबो खोन्थानाङा जोबोर इन्टारेस्ट लोगोफोर जोबोर इन्टारेस्ट बिराद इन्टारेस्ट जागासिनो आरोना लोगोफोर खेलाया गथ'फ्रा ओरैबायदि खारथिंगासिनो आरोना लोगोफोर नायलांबाय था नै नायदो नै हांसोआ बै गोजा दङ मानसिफोरा ओरैजाय गिदिंगासिनो आरोना नै नायदो सासे मोनबाय ओइ नुवाखै
मोनबाय सासे मोनबाय हेमन्त होननाय बे गथ'आ मोनबाय बे मोनबाय आरो ना लोगोफोर ओरैजा नायग्राफोर दङ ओरैजाय साइडआवहाय दा माने हेमन्त होननाय सासे गथ'आ हमखांबाय ओमफ्राय दा बिसिनिया जोबथ'बाय जाहैदों ओमफ्राय दा नायनोसै एबार सोरनि होगोनथाय गिदिरफोरनि जामाय नायनोसै एबार दायो एबार महिलाफोरनि जागोन आरो ओमफ्राय दा हमनो हायनाया नायनोसै देखायलांसै नोंसोरनो बिसोरो हमनो हायनाया ओमफ्राय दा नै बिसोरो रेडि जागासिनो मेगनखौ खाथेनानै बे हांसोखौ हमनांगौ आरो ना लोगोफोर बे हांसोखौ हमनांगौ खेलाया माबोरै जायो नायलांबाय था आरोना बिसिनिया गथ'फ्राथ' हमखांबाय सासे ओमफ्राय दा बिसोर सोर सासेया हमनो हायो नायदो आरोना लोगोफोर नायदो नै बिथांमोना खाथेजोबखाबाय मेगनखौ ओमफ्राय दा सोर हायो हमनो नायनोसै आरो ओमफ्राय दा बिसोरनि थाखाय मात्र 3 मिनिट टाइम होनाय जादों 3 मिनिटनि गेजेराव सोर हमनो हायो नैबे हांसोखौ आरोना बे हांसोआ मासेल' ओमफ्राय दा हमनो हायो ना हाया नायनोसै मोजां दा ना मिथिया आरो ओमफ्राय दा बयबो रेडि ओमफ्राय दा रेडि जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा खेलाया जागायबाय आरो ना ओमफ्राय दा बिसोर सोर हमनो हायो नायनोसै गासिनो हांसोखौ मोनाखै हांसोआ नैयाव दङ ओमफ्राय दा बिसोर मोनाखै नागिरगासिनो सोर मोनो नायदो लोगोफोर सोर मोनो नायदो ओरैनो थांबाय नै माने हांसोआ बिरलांबाय लोगोफोरा हांसोआ माने गोजानाव बिरलांबाय आरो ना मोनासैनो हांसोखौ ओमफ्राय हांसोआ दा बिरलांना ओरै होसोलांबाय लोगोफोर बिराद जारलालै हांसोआ बिरलांबाय आरो ना लोगोफोर जोबोद बायदि मोनदों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायलाय लोगोफोर थाब गावसिलाजोबना हो मिथिबाय ओमफ्राय दा बिसोर माने हमनो हायासै हमिनि सिगाङावनो माने हांसोआ बिरलांबाय आरो ना लोगोफोर लाबोफिनबाय हांसोखौ लाबोफिनबाय मोदों हांसोआ ब्रै हांसोआ लाबोफिनबाय जागायफिनबावगोन मेगनखौ खेवफिनजोबबाय माथो नोंसोरो बोरै जानांगौ बिदिजों बिराद इन्टारेस्ट जादों खेलाया मिथिबाय लोगोफोर हांसोआ नै बेनो बेसारा गरमाव बे मालाय बेसारा बिराद जारला माने बिसोर होनदों आरो ना बे हांसोआ माने थांनाय बोसोरावबो होदोंनो बे मासे हांसोखौनो ओमफ्राय दा बे हांसोआनो आरो देग्लायबो माने सब जोबोद एक्साइटेड लोगोफोर जोबोद मोजां आरो ना खेलाया नायबाय था आरो लोगोफोर दा माने हांसोआ दहाय बिरलांदोंमोन ओमफ्राय दा आरो हांसोखौ हमना लाबोफिनबाय हांसोखौ हमना लाबोफिननानै दा आरो सोफिनबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा फिन खेबसे खेलाखौ आरो स्टार्ट खालामफिनबाय लोगोफोर नायदो लोगोफोर नोंथांमोना नै हांसोखौ हमनाया जागायफिनलायबाय आरो ना जागायफिनलायबाय हांसोआ खारबाय हांसोआ खारबाय ओरै खारबाय हांसोआ खारबाय ओमफ्राय दा बिसोर नागिरथिंगासिनो नाय लोगोफोर नागिरगासिनो आरो ना बिसोरो ओमफ्राय मोनाखै मोनगोन बिसोरो नै आइजोफोरनि खेला इयो हांसो हमनाय हांसोआ हनै खारगासिनो ओमफ्राय दा मोनाखै दा हांसोखौ नै नागिरगासिनो मोनाखै आरो ना लोगोफोर जोबोद इन्टारेस्ट जागासिनो आरो ना खेलाया लोगोफोर नायदो नोंथांमोना नाय माने गरम जाबजों बारा मोजांबो क्लियार नुवाखैमोन जानो हागौ दै माने मोनदांनो हागौ मानो होनना बुङोब्ला बिराद सान्दुं आरो ना लोगोफोर सान्दुं ओमफ्राय दा ओरै खालामगासिनो आरो ना लोगोफोर नाय नै हांसोआ ओरै फैबाय मोनबाय सासे मोनहैबाय हनै सासे मोनबाय मा नाम सोदोम दा बाजैया मोनबाय ओमफ्राय दा बाजै हमनो हाना माबायदि मोनखो हांसोखौ मोजां मोनदों ना